Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय दिनै आङो सिकिरिनिफ्राय फिथोबनिफ्राय सिकिरि ओंखारनाय भिडिअ देखायनो नागिरदों आरो लोगोफोर नोंसोरनो नोंथांमोना सिकिरि ओंखारबाय जोंना एम्फौआ ओमफ्राय बे मासे ओंखारहां दंगासिनो ओंखारथारसिगोनबो नै नायदो लोगोफोर नैबेनो फार्स्ट ओंखारग्रोदों आरोना सिकिरिया नैबेयो फार्स्ट ओंखारग्रोदों बयनिख्रुइबो नैबे सेकेन्ड खोमा नैयावबो ओंखारहांगासिनो नै मानै ओंखारना दङ दा बेखौ दोननांसिगोन बाथा फोनांसिगोन दा जियाव ओमफ्राय साननै नङाबा सानथामनि उनावहायनो बिदै दैसिगोन बिसोरो नैबे ओंखारहांहाङैनो ओंखारथारसिगोन 21 days ना मा लाखाथाय जायखिजाया बिदिनि गेजेरावनो ओंखारदों आरो नै बै थालानिया दहायनो नुजानायमोन ओमफ्राय बिदि जाबो ओंखारनो रोङा नैबे दा बावैसो नुजाबावनायमोन बै थालाथारनिया आया माखौबासो खेबगासिनो सिकिरिखौ ओंखायनो मावथ'नाङालाय ओंखारथारबाय दिनैसो नुफैदोंलां बाबा गांखौ गिदिर थिखोलायबावो बै मासेया फार्स्टनिया ओंखारबायमोन ओमफ्राय बिदि खानानै दोननानै गालांबाय गैला हासिबाय बे गांआ उनावसो फैयो जोंहाबो ने ओंखारबाय गोदान जिबन मोनबाय एम्फौ जिबनिफ्राय सिखिरि जिबन मोनबाय एबारहाय लासैनो गामाफोरखौ माने बख'ना होनानैसो ओंखारदोंमोन नैलाय फैबायबो नांखाना दंमोनब्रा लोगो साला गिसिना होननानै माथो हासिसिगोन डाइरेक्ट इहालाय मोनसिगोन ना जेब्लाथाय ओंखारदो बोलो र' दसे र' ओंखारबाय नै सिखिरि ओंखारबावबाय जोबोर जाबाय ने 30 था जाबायना नै बिसिना गांआ फार्स्ट ओंखारग्रोनायाव नै गोरलैसो जायो आरोना नै ओमफ्रायो दसे उनावनो नै बिदि जायो नै बिदि गिदिर जायो आरो गांआ दसे उनावनो बियो दहायो नै बेबायदिसोमोन नै बेबायदिमोन नै दाव देरहांगासिनो आरो दा नै लावहांगासिनो नै लावगासिनो नाय मोजांनो नै सिखिरिया जोंहा बिदै दैनानै माबाबाय आरो खाबाय बिदैखौ नै बिदैया नै बिदि ओमफ्राय नै बिसोरो दैबावगोन आरो नै दैबाव जो गोजा बिसोरो दैबावगोन बिसोरो नै बेबो दैबावगोन जोलाया माखासे बिरलांबाय आरो नै इदिया जोला बिरलांबाय माखासे गावसोरनो आगारखायोलै नै आंहा माब्रैसो माबासो लानोसै जोनायानो गैया नै इयाव माखासे ओंखारबावनांगौ दं आरो ओमफ्राय माखासेया बिरलांबाय बबेया गनानै बिरलांबाय मालाय बिदै दैखांनानै बिसोरबो बिरलांगोन उनावहाय बिदै दैखांजोबबा दैथ'वाखै आरो बिसोरो नै बिदैया
बेयावहाय माबा हांगार ओमफ्राय हासिबसुवा ओमफ्राय सिख्रि बिदैजों फानांगौ आरो माबायाव मा होनो बे बिदैखौ बे बुथुमना दोननानै 6 दिनसोनि उनाव नायसिगोन ओंखारसिगोन आरो 6 दिनसोनि उनाव खमा बिबार बायदिसो नै नै बेयावहाय ओंखारबावनांगौ दं नै बेयो ओंखारथ'वाखै ओंखारखांबाथाय नै बिदि जायो आरो थायो बोनथुमबाय नै खादामा दोनथ'सिगोन अबा दैफा दै दंबायो उनाव लास्टथाराव बख'नोसै नै